नोंथांमोननि सुबिदानि थाखाय डास्टबिन होनानै दंखायो अन्नानै डास्टबिनाव गारनो हागोन Apa gayaw? Gayaw sih. Kakak sih. Tangan nih, Biben. Di sini leh. Biben, gayaw. Hagen dah. Kakaknya. Tuh, bidiba, runane kunci. Ini ada na. Las saja nih, dalang munbai bok, dalang. Kakak sendiri nih malah. Jangan beri sana udah. Saya nak hubungi sebelum yang apa? Alai, oh ribu dong nama rahu ni. Ini yang hendak macam mana surat? नोंथाङा फाइनालि हाजोखौ गाखोनानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों जोबोदनो बेनो लास्ट हाजो आच्छा देग्लाय गाखोफुंनाय जाबाय बे हाजोखौ थांनाय बोसोराव गाखोनो हायाखैमोन दा नोंथाङा रायजो राजासिम मा खावलायहरनो सानदों? रायजो राजाफोरनिसिम बेनो खावलायनाया मानो होनबा बयबो फैनांगौ गाखोफैनांगौ मोजां बोसोराव खनसेल' जायो बेखायनो बयबो फै गाखोफै बेनो आंनि खावलायहरनाय मेलाफ्रा माबायदि जादों? मेलाफ्रा बिदिनोसै गावनो आन्था दं गासाबो ओरैनो बेरायनो आन्था बिदिबा नोंथाङा फाइनालि गाखोनो हाबाय ना? गाखोनो हाबाय